दावसो देलाय बुं। ओइ दुमफाव, आंना थाफ्लिया खामबाय। थाफ्लियालाय माबोरै खामलाबायखो? माबाहाय, आं गाननाय दखनायाव आङो इस्त्रि मारिदोंमोन आरो। आयौ, दख'ना गानबाय थानायावलाय मानो इस्त्रि मारिनांगौ जाखो नोंलाय? थै, बिदि नङाहाय मा। होमबालाय माबोरैथो? माबाहाय, दखनाया हुथ्रुम हुथ्रा जानायखाय इस्त्रि होदोंमोन आरो। ओमफ्राय इस्त्रिखौ दोनथ'नानै आङो बाहेराव हासुनो थांदोंमोन। बेवहायनो आइया फैनानै इस्त्रिखौ बोखारनानै सियाराव दोनबाय। आंहाबो नायस'ना लासिनो इस्त्रि दोननाय सियारावसो जिरायबाय बाल। ओमफ्राय? ओमफ्रायलाय माथोबाव? थाफ्लिया जि गाज्रि खामबाय बाल आंना फारनैबो। दा थाफ्लि खामनायाव मुलि लगायना होनो रावबो गैया खाथियाव। बेनिखायनो नों आंनि थाफ्लियाव मुलि लगायना होफैनो हागोन ना? आयौ, नोंहा बेखौनो हारसिं फोनना लानो हाया जाबाय? मानो होनोब्ला आं आंनि थाफ्लिखौ दिनैसिमबो नायफेराखै। ओमफ्राय दाबा थाफ्लियाबा माबोरै खामदोंथाय, बेखौ आं नायनो गिदों। बेनिखायनो नोङो आंनि थाफ्लियाव मुलि फोननानै होफैदो बाल। है, गाबागाव फोननानै ला, आं फोनहैया। दे बाल दुमफाव, हौवा मोजां मोनगोन। आंनि थाफ्लियावल' मुलि फोननानै होफैदो बाल, प्लिज। आय, गैया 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 गैया, आं फोनाहाय। आं बेवहाय नोंनि थाफ्लियाव मुलि फोनना होनो थांथ्राङो। ओइ, मानो बुजिया बाल दुमफाव? आं बुजियाबो, आं थाफ्लियाव मुलिबो फोननानै होया। दोनदो, बाय। हेल' हेल', आयो।